पलिटिक्स राजनीति राजखान्थि बर'नि राजखान्थिनि सायाव फंनैसो बुंनो फैलायबाय लोगोफोर स' जानो हागौ बे पलिटिकल भिडिअखौ खोनानो नोंथांमोना एसे बोरैबा मोनलायनो हागौ नाथाय अब्लाबो नोंथांमोना आं बुंगोन रेवरेवा नार्जारि बिजेपिखौ बाय होननानै टाटा बाय होननानै बबेयावबा जइन जासिगोननो बबेयाव जइन जागोन बेखौ खिन्थु मिथिया दे रेवरेवा नार्जारिया बिजेपिखौ बाय होनबाय नागारबाय बेबायदि खोनानो मोनदों स' बेबायदिनो जेब्ला इलेक्शन फैयोना बै इलेक्शन फैनाय समाव बेबायदिनो जोङो बहुत टाइपनि बहुत जाथायफोरखौ नुयो आरो स' रेवरेवा नार्जारिया सोरमोन बबे पार्टिनि सुबुंमोन बिजेपियाव मानो जइन जादोंमोन फिन मानो बिजेपिखौ नागारखो मा जानो थाखाय मा नेक्स्ट जि इलेक्शन फैबाय दं बेवहाय बिथाङा टिकेट मोननायनि चान्स गैया नामा बिजेपिनिफ्राय बे जानि थाखायनो बिथाङा बेबायदि नागारनानै गुबुन पार्टियाव फैबाय नामा मा बर'नि स्वार्थनि थाखाय बर' हारिनि खौसेथिनि थाखाय बृहत बर' जातिनि स्वार्थनि थाखाय बिजेपिखौ नागारना फैबाय नामा मा इउपिपिएल बा बिपिएफआ बिखौ बिजेपिनिफ्राय बोखारना लाबोनायाव साक्सेसफुल जाबाय नामा गोबां रोखोमनि सोंथिया बिरबायगासिनो थादों आरो लोगोफोर नाथाय बेनि एन्सारा आंनि 1% बो गैया माने गोबां रोखोमनि मानसिफोरनि आइडिया खालामनायखौसो नोंथांमोना बुंदों मा जानि थाखाय बे बिजेपि नागारदों बेनि जाहोनफोरा मा टिकेट मोनैनि थाखाय मोननाय बा मोनैखौ लानानै ना बर' जातिया खौसे जानांगौ बा बर'लेण्डनि बा बिटिसि बा बिटिआरनि जि पावार बे पावारखौ जों रिजनेल पार्टियानो लाखिनांगौ बेखौ सापर्ट खालामनो बिथाङा ओंखारनानै फैदों ना गुबुन जाहोन दङ ना बेवहाय थांनानै बिथाङा गरसे गरनै मोनजानांगौखौ मोनजायाखै नामा बायदिसिना जाहोन जानो हागौ स' गोबां रोखोमनि गोबां साननाय नोंथांमोना एन्सारखौ होबानो जाबाय आं मिथिया बेनि सोमोन्दै आरो मोनसेया जाहैबाय दिपेन बर'खौ लानानै गोबां उसाव बादाव गोनो गोथो दिपेन सारा एबसुखौ नागारनो हायोबा बा नागारखांनायनि उनाव पलिटिक्सआव थाङो ना थाङोबा बबे पार्टियाव जइन जागोन गोबांनि एन्सारा इउपिपिएलआव जइन जागोन बेबायदिखा नाथाय बिथाङा बबेबा पलिटिकेल पार्टियाव जइन जागोन जाया बेनि जेबो इंगित होआखै दासिम बिथाङा बेखौ एंगारनायनि उनावसो माबा मोनसेखौ सानगोन माबा मोनसे डिसिसन लागोन बेबायदि बिथाङा बुंगासिनो थादों नाथाय मानसिफोरनि गोसोआव गोबां उसाव बादाव जानायखौ नुनो मोन्दों गोबाङानो सानदों माने बिथाङा थारैनो इउपिपिएलआव जइन जागोन सोरबा सानदों बिजेपिआव जइन जागोन बिपिएफजोंथ' बिथाङा थांखानाय नङा बेबायदि गोबां रोखोमनि साननाय आरो दा आं थांनाय मोनसे भिडिअ'बो बुंदोंमोन नोंथांमोननो दिपेन बर' बिथाङा एबसुखौ नागारनानै बबे पार्टियाव जइन जानांगौ ना जानाङा पलिटिक्सआव थांनांगोन ना थांनाङा गोबांथ' बुंखादों बे एबसुआव थानाय समावनो पलिटिक्स गेलेखादों बेनिखायनो बिथ' एक्जेक्टलि माने राजखान्थियावनो फैखागोन आरो बिथाङा गादि लुबैनानैसो एबसुखौ नागारनो नागिरबाय बेबायदिबो गोबाङानो बुंदों आरो स' गोबां रोखोमनि गोबां मानसिनि गोबां नेगेटिभ साननाय स' नेगेटिभ साननायफोरखौ गारनानै पजिटिभ सान नङा होमबा पजिटिभ साननानै माने नोंथांमोना बेखौ एडभाइस बबे लामाजों थांबा बिथांनि थाखाय बेस्ट जागोन बर' जातिनि थाखाय बेस्ट जागोन बिथाङाथ' गाज्रियानो जा मोजाङानो जा बर' जातिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय दुलाराय बर' फरायसाफोराव थानानै बिथाङा हारिनि मोनफ्रोम खैफोदनि समाव अलखदनि समाव खुगा दिखांनानै बाथ्रा बुंबोदों धरना होबोदों बर'नि मोनफ्रोमबो बिग्रायनायाव बिथाङा गावनि जिउ समाव जाखिनि बिग्रायनायखौ बिथाङा मोनदों बैखिनि समाव बिथाङा माने दायित्व लाबोदों बेनिखायनो बिथाङा सासे लिडार जोंनि सासे नेता सासे माने नलेज गोनां टेलेन्ट गोनां बर' हारिनि मोनफ्रोम खैफोदनि सायाव माने बेसिक नलेज थानाय सासे सुबुं आरो बैबादि सुबुङा जुदि दुलाराय बर' फरायसाफोरखौ एंगारनायनि उनाव जुदि ओरैनो जिरायनानै थानांगौ जायोबा बेयो जोंनि हारिनि थाखाय जोबोर गिदिर खहा गोनां जागोन लोगोफोर बेनिखायनो आंनि पार्सनेलिबा ओरै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थायोबा थानांगो आरो जुदि बिनिफ्राय जुदि ओंखारोबा बिथाङा पलिटिकेल लाइनाव फैनाया सबसे बेस्ट जागोन बे जाबाय आंनिफ्राय लुबैनाय बिथाङा बबे पार्टियाव जइन जायो बेयो बिथांनि मेटार जागोन नाथाय बर' हारिनि खैफोद इसु जेंना जेंसिखौ लानानै बबेयाव थायोबा बिथांनि थाखाय बेस्ट जागोन बिथाङा माबा मोनसे मावनो हागोन बे थासारिखौ नायनानै कन्डिसनखौ नायनानै बोथोरखौ नायनानै बिथाङा जइन जाबानो बेस्ट जागोन राजखान्थियाव आं बेबायदि सानो दे दा बाथ्रा जाहैबाय बिथाङा एबसुखौ नागारनांगोन ना नाङा बे कुइसनखौसो आं दिनै नोंथांमोनाव सोंगोन स' आं बे भिडिअखौ लाबोनायनि टारगेटआनो जाहैबाय मा रेवरेवा नार्जारिया नङा रेवरेवा नार्जारिया बबे पार्टियाव जइन जागोन बिथांनि बिसय जागोन नाथाय बा बिथाङा बबे पार्टियाव जइन जाबाय ना जायाखै बेखौबो आं मिथिया जादोंबाबो जादों जायाखैबाबो जायाखै आरो बबेयाव जइन जानो थांगासिनो दं बेजों आं मेटार नङा नाथाय नोंथांमोननियाव आं दिनै सोंगोन जे दिपेन बर' बिथाङा एबसुखौ नागारनांगोन ना नाङा
नागारबाथ' बबेबा पलिटिकेल पार्टियाव जइन जाखागोन बेखौथ' नोंथाङा थाब थाबनो बुङो नाथाय बिथाङा नागारनांगोन ना नाङा नागारबा मा लाब जागोन मा खहा जागोन मा एडभान्टेज दङ मा डिसएडभान्टेज दङ बेखौ नोंथाङा रोखा रोखा कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय साफ्रोमनिबो कमेन्ट्सखौ आं फरायनानै नायगोन आरो बिनि उनाव बैनि सायाव जुदि मोजां जुदि रिएक्सन मोनोबा आरोबाव भिडिअ लाबोबावगोन आंनिबो रिएक्सन स' नोंथांमोना बुं बिथाङा नागारनाया मोजां जागोन ना जाया बेबायदि नागारोबा सोरबा बबेबा मोनसे समस्थियाव बबेबा मोनसे पार्टिनि खहा जागोन नामा सोरनिबा खहा जागोन नामा बिपिएफआ मा लुबैयो बिपिएफनि सुबुंफोरा मा लुबैयो बिपिएफनि सुबुंफोरा दिपेन बर' बिथांखौ पलिटिक्सआव फैजानायखौ लुबैयो ना एबसुआवनो थाजानायखौ लुबैयो बेखौ बुंबानो जाबाय आरो इउपिपिएलनि सुबुंफोरा बुंबानो जाबाय बिजेपि कंग्रेसनि सुबुंफोरा बुंबानो जाबाय बिथाङा पलिटिक्सआव फैनांगो ना फैनाङा फैबा बिसोरनि माबाफोर लस जागोन नामा बेखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय आरो माने एसे टेरा टाइपनि भिडिअ आरो बियो जे बिथाङा पलिटिक्सआव फैनायनि ओंथिया बबेबा जायगायाव बिथाङा जुदि इलेक्सन गेलेयोबा अब्ला बै जायगायाव सोरबा मोनसे पार्टिनि खहा जानो हागौ नामा अब्ला बियो एबसुआवनो थानाया मोजां जागोन नामा नोंथाङा मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय मोनसे बाथ्राया जाहैबाय माखासे पार्टिनि मानसिफोरा दिपेन बर' बिथांखौ पलिटिक्सआव जाबसिनबाय थादों नाथाय जेब्ला बिथाङा राजखान्थियाव फैमारनोसै नामा माने बेबायदि मोनसे थासारि क्रिएट जानोसै बिथाङाथ' फैगोन होनना बुङाखै नाथाय बेबायदि मोनसे क्रिएट जाहां मोनसे थासारि जादों अब्ला बिथांमोना खिन्थु गिफिननोबो हमबाय खोमा खारन बिथांनि फिल्डआबोथ' एसेबां गाज्रि नङा बिथाङा जुदि राजखान्थियाव फैबा बिथाङा सोरनिबा माइरंखौथ' जाथारगोन ना पलिटिकेल माइरंखौथ' जाथारगोन ना नङा होमबा आरो ओरैबो बुंनो हागोन सायावनो बुंनो हागोन जे दिपेन बर' पलिटिक्सआव फैनाया जेबो फेक्टर नङा बियो जेबो साइड इफेक्ट खालामा जेबो एफेक्ट खालामा बेबायदि बुंनो हागौ आरो स' गोबां मानसिया गोबां भाषा बुङो गासैबो पलिटिकेल डायलग ओरैनो आरो माने दुगा आरो ओरैनो बुङो आरो बाथ्राखौ नाथाय सिंथ' गिनाया थाखाथारगोन ना बेनिखायनो नोंथाङा मा बुं बिथाङा पलिटिक्सआव फैयोबा सोरहा लाब जागोन सोरहा लस जागोन माबायदि लाब जागोन माबायदि लस जागोन माबायदि एडभान्टेज डिसएडभान्टेज दङ बेखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय लोगोफोर स' बे भिडिअआ जाबाय कमप्लिटलि दिपेन बर' सारखौ लानानै जुदि बिथाङा राजखान्थियाव फैयोबा मा रोखोमनि जागोन सोरहा माबायदि प्लास माइनास जाजोबगोन बेखौ नोंथांमोना बुंदो आरो बेखौ बुं बिथाङा पलिटिक्सआव फैनांगोन ना फैनाङा बेखौ बुं नोंथांमोना बिथाङा एबसुखौ नागारनांगोन ना नाङा गोबांथ' बुंदों दिपेन बर'आ एबसुखौ रिजाइन होदो होनना मोनसे समाव बुंबाय थादोंमोन नाथाय दा जेब्ला बिथाङा एबसुखौ नागारनो नागिरबाय बै समाव बरिया जादों मोजां जादों एबसुखौ नागारनाया मोजां जादों ना सासेबो मानसिखौ आं बाख्नायनाय दिनैसिम नुवाखै बिनिखायसो आं बे भिडिअखौ लाबोदों लोगोफोर स' बै समाव माने बियो पलिटिक्सआव थांबाय एबसुआव पलिटिक्सआव थांबाय दिपेन बर' एबसुखौ नागारनांसिगौ नागारनानै निउ जेनेरेसनखौ चान्स होनांगौ बेबायदि बुंदोंमोन नाथाय जेब्ला बिथाङा नागारनो नागिरनाय समाव मानो रावनिबो जेबो रिएक्सन नुवाखै बेनि थाखायसो आं बेखौ सोंदों लोगोफोर नोंथांमोना गिदों नामा सारखौ माने बेबायदि एबसुखौ नागारनानै फैबा राजखान्थियाव फैबा मा जागोन बेखौ गिदों नामा कमेन्टआव लिरनो दाबाव लोगोफोर